नै लोगोफोर जाथारलायबाय आंना किचेन रुम मोनबाय थारमाने बे ओंखाम ओंख्रि संनानै खफ' सिखांनायजोबो गोसोम गोफा जाजोबखाबाय नै नायजाखाला दा बेखौनो गोदान होथारसैलाय नै फैसाबो गैया नालाय बिराद टाइल्सबो होनो हायाखै बेफोरखौनो सिथाबलाबायना होनोथ'नो आरोना वाटारप्रुफ फुवारबानो खारग्राखौ लागायनोसै लोगोफोर मैला सिथाबथारो नालाय सोरबा लागायनो गोसोबा लागायनो हागोन मोजाङानो जागोन दां बुस्थुआ दा लास्टआव लागायखांबा देखायगोन आं असाइस नुखायोलै सेस माबायदि नायथावसैथ' खारनो नागिरथारा माथो नोंखासो खारथारा बुस्थुफ्रा बै दैजोंबा बिजिबा दै सारबा दाख्लै दैजों सुखांबायना आङो दैजों माबानानै बैयो सैखौबा गुगाजोबदोंसो बेखौ रायजानो गिनानै माबायाखै आं बोखायाखै रायजानो गिदों मानो रायजानो गिनांगौसै नोंखौलाय मानो रायनांगौसै आंलाय बोखानांगौथ' खस्थ'थार दौगो जाबाय बिराद खस्थ' बोखानो माथो बिराद गानो नागिरा ओइ आया जिबो ब्लाब्ला थाङा देलायखांनानै बोलाबफिनहर जागुलायबावलाय बेलाय बोरै जाखो जाखो एखे बोरै समाव हानांगौ बै गोजौनिखौ होला नालाय हास'दोब्रा ओरै सिथ्लानि ब्लेडा हरलाय ब्लेडा ओइ नैबे नोंसो बोरैबा बोखानायाव दिगदार लागायनायाव दिगदारलै बुस्थुआलाय गाबोदो मोजां गाबोदो देलाय नागिरदों वाटारप्रुफ लागायनो नागिरदों सिङाव मानो मोजां जाया बेथ' देनां बोखाबा आरो बिदि दाखोन जाजोबबावगोनसो रंसो गोदान लागायनांगोन बे बेखौनो फुखानांगौना रुमावनो गाखागोन ना बेखौ आरो सिसफोर बेखौनो फुनांगोन अखा माजों बेथ' बोखाना गारनायखौ बेखौ दा उनाव माबा होफिननांगौ माबागोन एसे दाम जाया माथो मैलासो माबाजों सुगोन गारनांगौ बे सायाव मोजाङा मैला गारना मोजांसो नङा लोगो फुरबाय थानांगौरा हास्लाबा ना मालाबा लोगो फुरबाय थाया बैबो गाज्रि जागोन ओरै खिथुजोंलाय मैला जोबबाथार
गस्ला गिजिखौसो गानहोबावदोंब्रा आंखौ बेयाव केमेरा खेबबावबाय बियो थोद मानोथो मिस्ट्रि जादों मिस्ट्रिफ्रालाय गस्ला गिजि गिजिखौसो गाननो मावखायो ओरैथिंजायखौ नों मोनखानायखौ बानायदोब्रा मानोथो उल्था खालामखो ओरैखौ बानायग्रोदो बेबायदिसो बुंखादोंमोन सिथाबनायखौ केमेरामेन गैयिनि थाखाय दहाय खेबनो हायासै लोगोफोरनि दासो खेबबाय नायनो नैबिदि नुबाय आरो मा जेंगुलायो सना बायदि नुगुलायो बिदिखौनो लागायनांगोन उफाय गैया खफ' नांबा गाज्रि नुयो नालाय ओंखायनो बेखौ सिथाबनाय जाबाय लोगोफोर मोजां नुदोंबा लोगोफोर गावबागाव न'फ्रावबो लागायना लानो हागोन बुस्थुआ एफाबांमानि गाज्रि नङा मैला दागि दुगिफ्रा फुगारबानो खारगोन लोगोफोर जिथ्रिफोरजों फुगारबानो जिखुनु जाया भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोफोर एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों।